थांनाय 18 तारिखनि फुंबिलिनि समाव एबा 17नि मोनाबिलियाव जे मोनसे एनकाउन्टार जे जाथाय जादों आरो बेयाव सानै सुबुंनि जिउ गोमादों बेखौ लानानै दिनै मोनसे दुंहाव थासारि जानानै दङ। दा बेनि सायावनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै आरो गुवारै नायबिजिरनायनि उनाव दिनै बे गासै जाथाय आरो फिउचार कर्स अफ एक्शन बिनि सायाव जोङो गुवारै माखासे बाथ्राफोरखौ जों फोरमायनो नागिरदों बर' आइ आफा रायजो राजा दुलाराय बर' माहारिनो। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो नैबे जे उल्टापानि सालगुरि आरो टिपकाइनि सानै बारग' एनडिएफबि जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथां सानैया दाख्लैबावै पुलिसनि जि एनकाउन्टार बे एनकाउन्टाराव थैदों होननानै जि मोनसे खौरां बा जि मोनसे जोङो गासैबो मिडियानि गेजेरजों बा बे जाथायखौ जों मिथिबाय आरो बिनि उनाव जोङो गासै बिथिंखौ नायबिजिरनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि एनकाउन्टार बा जायखौ फेक एनकाउन्टार होननानै बुंदों बे फेक एनकाउन्टारखौ जोङो आरो बे जाथायखौ गिबियावनो जोङो गरिहना होदों, गिबियावनो जों सोंखारिदों आरो बेजों लोगोसे बे जाथायनि प्रपार जोङो इनभेस्टिगेसन जोङो जुडिशियेल माने इनभेस्टिगेसन जोङो सरकारनियाव दाबि खालामदों। जिहेतु बियो जि जाथाय बे जाथायखौ लानानै दिनै गोबां दान्थे बिदान्थे सोलिदों। जोङो दिनै जाय बिथांमोन सानैया पुलिसनि एनकाउन्टाराव थैनो गोनां जाबाय बिथांमोननि न'खर जि भिक्टिम फेमिलि बे भिक्टिम फेमिलिजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गसंथादों। आरो गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे दिनै न'खरनि परियाल आरो ओनसोलनि रायजो राजाया बुंदों जे जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बे सानैया 17नि मोनाबिलियाव मोनसे बाइक एक्सिडेन्टजों बिथांमोना जखम जादों आरो बेयाव मटर साइकेल आरो माने कुक्रि आरो आर्म्स मोननायबो देखायदों जेराव जोङो ससियेल मिडियायाव नुदों। आरो गुबुन फारसेथिं बे सानै जे जखम जानाय बिथांमोनखौ हस्पिटालाव लानानै थांदों आरो उननि समाव पुलिसफोरा हस्पिटालनिफ्राय बिथांमोनखौ लानानै फैदों आरो लाना फैनायनि उनाव क'क्राझार पुलिसा बिथांमोनखौ कास्टडियाव लादों। न'खरनि जाय बिफा आरो न'खरनि सोद्रोमा बिथांमोना बुंदों जे सेरफांगुरि थानायाव बिथांमोनखौ जेला लाबोयो न'खरनि मानसिफोरजों रायज्लायनो होदों, सावरायनो होदों आरो आइसि बिथाङा बुंदों जे बिथांखौ मोना दाय गैया, साननै सानथामनि उनावनो बेखौ हगारनाय जागोन बेबायदि फोरमायदों होननानै न'खरनिफ्राय जोङो रिपर्टखौ मोनदों। आरो बिनि हरनि समावनो पुलिसनि जि बुंनाय बाथ्रा जे पुलिसा बुंदों जे बिथांमोना इउएलएफबिनि सोद्रोमामोन आरो इउएलएफबिनि सोद्रोमा गोदानै जाय माने गावखौनो सेल्फ डिक्लेयार खालामनानै लादों बे सोद्रोमा जानायखाय बिथांमोननि जि टेम्परारि केम्प बे बादायाव जेब्ला नायनो थाखाय लानानै थाङो क्रस फायारिंआव बिथांमोना बे क्रस फायारिंआव माने गुलि नांनानै जखम जानानै थैदों होननानै पुलिसा स्टेटमेन्ट होदों। दा न'खरनि रायजो राजानि जि स्टेटमेन्ट रिपर्ट आरो पुलिसनि जि स्टेटमेन्ट बेयाव मोनसे गोरोबलायै थासारि आरो बे गासैबो बाथ्राफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों अबजार्भ खालामदों, जों डाटा कालेक्ट खालामदों आरो नायबिजिरदों। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा क्रेडिबोल आर्गुमेन्ट, क्रेडिबोल लजिकनि सायाव भित्ति खालामनानै जेब्लाबो हाबा मावो, खोथा बुङो आरो जोङो कुनु माने बेबायदि एनकाउन्टार बा फेक एनकाउन्टार जाथायखौ जों मालाबाबो समर्थन होआखै। जायखिजाया फेक एनकाउन्टारनि एगेन्स्टआव जों बाथ्रा बुंबोदों। दा बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जि जाथाय बे जाथायखौ जों गोथौयै दुखु मोनदों, दुखु फोरमायदों आरो लोगोसेयैनो बे जाथायनि प्रपार इनभेस्टिगेसनखौ जोङो नागिरदों। आरो बे घटनाखौ मिथिनाय लोगो लोगोनो जोंनि पाटगाव, झारबारि आरो बिसमुरि दख'रा एबसुनिफ्राय भाया मिडियाजों खौरां लादों आरो मैया क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिनि दैदेननायाव बिथांनि न'खराव थांनानै न'खरनि बिमा बिफाजों आरो बिथांमोननि बिसिजों रायज्लायनानै
गासै जि जाथाय बे जाथायनि सायाव सुलाद लादों आरो बिथांमोननो जि दुखुनि जि थासारि बे समाव बिथांमोनजों दुलाराय बर' फरायसा आफादा गसंथादों। दा बाथ्राया जाहैबाय मा जे नैबेबायदि जि जाथाय बे जाथायखौ लानानै नंगौ जोंनियाव माखासे इमोशन आरो सेन्टिमेन्ट माहारिखौ लानानै बा जोंनि लाइमोनफोरा जुदि बेबायदि फेक एनकाउन्टारजों गावथारजायोब्ला जोङो बोरैहाय थांनानै थानांगौ बे मोनसे सिन्ता बा बे मोनसे सेन्टिमेन्टआ द्र' जादों आरो बे गासैबो बिथिंखौ बिथा खालामनानै जिखिनि बेयाव जाथाय जाबाय बे जाथायखौ जोङो खोब धैर्यनि गेजेरजों आरो प्रपारलि जोङो आवगायलांनांगोन आरो बेयाव नोङो माने बांद्राय इमोशन जानानै बांद्राय आबेगाव नोङो जानला मानला खोथा बुंबा जानाय नङा। खारन थांनाय समफोरावबो बेबायदि जि एनकाउन्टारनि जि जाथाय बेबायदि फेक एनकाउन्टार माने जायाखै नङा गोबां जादों। दिनै पुलिसा बुंदों जे बियो माने जोंनियाव भेलिड डकुमेन्ट दङ, भेलिड माने जोंनियाव तथ्य दङ। न'खरनि सोद्रोमाया बुंदों जे बिथांमोना माने बेबायदि कुनु रावजोंबो लोब्बा गैयामोन आरो बेबादि बाथ्राखौ बुंदों। दा बेयाव जिहेतु बिथांमोना बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाखामोन आरो दिनै एनडिएफबिनि बारग' सोद्रोमाफोरनि रिहेबिलिटेसननि खामानि, केस उइड्रलनि खामानि बे सोलिगासिनो दङ। प्राय 4300 माने माखासे जिखिनि केडार्स दङ बिथांमोननो रिहेबिलिटेसन होनायनि खामानिया स्पिड आप जागासिनो दङ आरो माखासेनो अलरेडि होबाय। बिनि बादैबो 274 नाम्बार अफ केसेस जायफोरा एनडिएफबि बिथांमोना केस जादोंमोन बिनि उइड्रलनि खामानिया दिनै सोलिगासिनो दङ। दा बेबायदि समाव जेराव मोनसे गोजोन सुक्ति जाबाय, सान्ति सुक्ति, बिटिआर सुक्ति जाबाय, बे सुक्तिनि उनाव दिनै पस्ट जि सुक्तिनि जि माखासे दुंहाव थासारि बेखौ लानानै जोङो धैर्यनि गेजेरजों सैज्यनि गेजेरजों हाबाफारि लानांगोन आरो खामानि मावनांगोन। नङाब्ला जोंनि गेजेराव जि मोनसे गुलाय गुजाय, जि मोनसे बेले बेजे बे थासारिया नुजाफिनगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानि आरो दाख्लैनि बे समाव जोङो मिथिदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबाङानो सोंखारिदों, जोंखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनफ्रोमबो खैफोदनि खैदां खैफोद जेंना जेंसिनि समाव बे दैबानायानो जाथों, बे नेचारेल केलेमिटि जाथों, हारियारि दाङाबाजियानो जाथों आरो बेबायदि पारामिलिटारि पुलिस आर्मिनि माखासे एनकाउन्टारानो जाथों, बेबायदि समाव जोङो जेब्लाबो गसंथाबोदों। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे जायफोर संगठनफ्रा, जायफोर व्यक्तिफ्रा दिनै जोङो नुदों बेयाव माने जनजाति सुरक्षा मन्च जोंहा माने दावराव देख्रेब नार्जारि आरो ओरै माने बिएसइउनि बिथांमोना बे जायगायाव थांनानै गोबां माने होस्रिखावदों, धरना होदों। जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया, गणतान्त्रिक देशआव जोंनि रिसेन्टमेन्टखौ जों श' खालामनो हायो। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि आफाद, माहारियारि आफाद, बेयो माहारिनि जेसेखि जि जेंना जाया मानो जों जेब्लाबो स्टेन्ड होबोदों। दा थांनाय समफोराव आङो बे प्रश्नखौ खालामनो लुबैदों जे जाय दावराव देख्रेब नार्जारि, आंहा बेजों जेबो पार्सनेल सुथुर गैया। दा बिथाङा जेफोर बाथ्राखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बुंदों बिनि सायाव आङो माने सोंलु रायजो राजानि माने खाथियाव आङो बिनि माने बे सोंलुखौ दावराव देख्रेबनि खाथियाव आं लाखिनो नागिरदों आरो रायजो राजानो आं फोरमायनो नागिरदों जे 2005 आरो 6नि उनाव बिटिसि सुक्ति जानायनि उनाव 2003नि उनाव बिटिआर ओनसोलाव बा बड'लेण्ड ओनसोलाव बे बर'नि हालामाव जेफोरो माने पलिटिकेल माने कनस्पिरेसिनि गेजेरजों पलिटिकेल किलिंस एन्ड मार्डार जाबाय आरो गोबां माखासे माने एनडिएफबिखौ नागिरनायनि मुङाव सार्च अपारेशननि मुङाव फेक एनकाउन्टार जादों, स्टुडेन्टफोरखौ एनकाउन्टार खालामदों, गुबुन गुबुनखौ खालामदों। बे समाव बिथाङा बबेयाव दङमोन? 17 बोसोराव जों मिथियो जे दावराव देख्रेब नार्जारिया सोरबा राजखान्थि हान्जानि ट्रेजारारमोन आरो बिथाङा 17 बोसोराव कुनु आवाज होआखै, कुनु बुङाखै। थारमाने बिथाङा 17 बोसोराव राम रायजोआव दङमोन आरो दिनै बिथाङा दिनै बर' हारिनि गावखौनो माने बयनिख्रुइबो जाति प्रेम खालामग्रा, माहारि अनग्रा होननानै गावखौनो बिथाङा बेबायदि मोनसे जाथायाव माने दसे समनि थाखाय धुमकेतु बायदि माने नुजानानै बिथाङा माने जातीयताबादि सिन्था माने देखायनानै बिथाङा बर' हारिनि माने गावखौनो जातीय दैदेनगिरि होननानै बिथाङा दिनै श' खालामनो नागिरनाय थासारिखौ आं नुदों। दा जोङो बुंगोन जे 2005-06नि उनाव जिफोर जाथाय जादों, एनडिएफबिआ सिजफायाराव फैबाय, बिनि उनाव मोनसेनिफ्राय मोननै, मोनथाम, मोनब्रै गावलांबाय आरो बे गावनायनि मुङाव रन्जन दैमारि ग्रुप आरो ओरै माने संबिजित ग्रुप
बे सार्च अपारेशननि मुङाव गोबां फेक एनकाउन्टार जादों माजबादाव जेब्ला फेक एनकाउन्टार जायो आर्मिनि गेजेरजों चिरां जिल्लायाव रुनिकाटा आरो सान्तिपुराव जेब्ला माने क्लास 9 नि स्टुडेन्टखौ फेक एनकाउन्टार खालामो बे समाव दावराव देख्रेब नार्जारिया बहा थांदोंमोन BSUआ बहा थांदोंमोन दा दिनैनि समाव ब्लेम होलायनायनि थाखाय नङा माहारियाव जुदि खैफोद जादोंब्ला माहारियाव जुदि बेबायदि अलखद फैदोंब्ला जों ज' जिरायनानै सावरायलायनांगोन जास्टिस नागिरनायनि बेलायाव मोनसे स्पष्ट बाथ्राखौ आङो बुंफिनबावनो नागिरदों जे जास्टिसखौ जोंनो नांगोन आरो जायफोर इन्सिडेन्ट जादों बे गासैनिबो जास्टिस नांगौ होननानैनो जोङो बुंबोगासिनो दङ दा गुबै बाथ्राया जाहैबाय जे नैबे थांनाय 10-15 बोसोराव जिखिनि माखासे फ्रेटिसाइडेल किलिंनिफ्राय लानानै माखासे जिखिनि माने नोङो पलिटिकेल मार्डार जाबाय पलिटिकेल किलिं जाबाय बे बाथ्रानि सायाव दिनै 2008-9आव 153 जायफोरखौ माने नोङो नायगार माने बुथारनाय जाबाय सोरनिबा पार्सनेल पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय दा बे थैनाय न'खरफोरनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जास्टिस होनांगौ होननानै जोङो हिउमेन राइट्स कमिसन गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम आरो माने गासैबो लेभेलसिम जोङो बिनि जास्टिस बा न्यायखौ नागिरदों आरो गुबुन गुबुन समाव बालाजान तिनिआलियाव जानाय जाथायफोरनि दा आङो बेयाव सोंनो लुबैदों जे BSU आरो सुरक्षा मन्चनि जायफोर नेता दिनै जास्टिसनि थाखाय बाथ्रा बुंदों माने जों वेलकाम खालामदों किन्तु बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि सोंखारिनानै बुंदों दा बिथांमोना जुदि रियेल जास्टिस नागिरग्राबा बै जे 2008-9आव आरो बालाजान तिनिआलियाव जानाय बा गुबुन गुबुन इन्सिडेन्टआव माने आननेसेसारि इन'सेन्ट दाय गैयै मानसिफ्रा जे थैनो गोनां जाबाय दा बे मानसिफोरनि जायफोर 100 जननिबो बारा माने उइद' जाबाय बिधवा जाबाय बिसोरनि न'खराव सुरक्षा मन्चनि आरो BSUनि दैदेनगिरिफ्रा मालाबा खबर लायदों नामा बिसोरनि न'खराव जे 50 जननिबो बारा गथ'फ्रा अरफान जाबाय बिफा गैयै जाबाय आरो सोरनियावबा माने बिमा गैयामोन बे माने बिमा बिफा गैयै जाजानाय बा गार्जेनलेस जाजानाय बै मानसिफोरनि न'खराव बिथांमोना मानो दिनैसिमबो खबर लाहैयासै बा बै समाव मानो खबर लाहैयासै दा बेखायनो दाय होनाय बाथ्राया गोरलै नाथाय नोङो रियेल खामानि मावनायासो माने बे जि थासारि बे थासारिनि जास्टिसखौ जोङो मोननो हागोन दा बेखायनो नैबे जि गोदान आफाद दानाय आरो नैबे गोदानै जि माने जि थासारि सोमजिदों बिनि सायाव स्पष्ट जों बाथ्राखौ दिनै बुंबाय जे बेबायदि गोदान आफादनि कुनु माने गोनांथिखौ जोङो साना खारन आर्मस मुभमेन्टजों जोङो जथेस्थ माने जोङो जुजिबोबाय जोङो भुगिबायबो बिनि माने नेगेटिभ आरो माने इम्पेक्ट आरो माने बिनि माने पजिटिभ मा दिग दङ बे गासैखौबो जों एनालाइसिस खालामबाय दिनैनि समाव जोङो ज' ज'यै गोरोबलायनानै जोङो थांनांगोन